दिनैहाय नैबे जोंहा आफलागाव हाई स्कुल बेयो जोंना दतमा एलएसनि आन्दाराव गोग्लैयो दा बेहाय आसाम सोरखारा माने गुबुन गुबुन जायगायाव बोसोरै बे गोलोम बोथोरनि बन्दनि माने मोनसे मोसानाय दोरोङारि मोसानाय माने मावबादा बानायो आरोखि दा देग्लायबो माने आसाम सरकारा बे हारिमु बिफाना खालामदों बे जोंनि बिटिआर सरकार हारिमु बिफाननि मदद लोगोसे जोंनि जिल्लानि मददजों आरोखि दा जोंनि आफलागाव हाई स्कुलाव दिनैहाय अपेनिं जाबाय 10 तारिख जुलाइ दा बियो मथा-मथि 24 तारिखआव जोबहैगोन आरोखि गासै 15 दिनानो जायो दा बेहाय बिथांमोनहा दिनै देग्लायनियाव कालसारल' खालामाखै दोरोङारि मोसानायल' खालामाखै मार्शेल आर्टबो खालामदों ड्रामाबो खालामदों आरोखि आरो गुबुन जायगायाव जगाबो खालामदों आरोखि जेराव माने पसिबोल जेराव माने सुबिदा जेखौ इन्टारेस्टेड जेराव माने गोहोम गोलैनाय बेहाय बेखौ क्लिक खालामदों आरोखि दा जोंनि रामपुर बेलाव माने दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा बारदै सिख्ला बर'नि फक जेनाखि ख्रिस्टि मोसानाय बेवहाय गोदोनिफ्रायनो नांथाबनाय हिसाबै बा मावबोनाय हिसाबै बिथांमोना बाहाय बागुरुम्बाखौनो लानाया मोजां होननानै सेलेक्ट खालामना होदों आरोखि दा बेवहाय गासैहाय 50 जन सोलोंसा नांगौ ओमफ्राय सासे एसिसटेन्ट सासे इन्सट्राक्टर आरोखि दा बेबायदि आरोखि दा बेवहाय बिथांमोना सार्टिफिकेटबो प्रभाइड खालामगोन गांफा गांफा 50 जननि गेजेरावनो खालामगोन आरोखि जुदि बारा जायोबा बिथांमोना होनाय नङा ओंखायनो जों 50 जनखौनो दा लादों आरोखि टारगेटखौ नङाबा जों बे 10,000 मोसानाय खोथा दंमोन नालाय बेवहाय जाहाथे जोङो एसे फोरोंखानो हायोबा मोजांमोन बुरजा जों सानो आरोखि खिन्थु सार्टिफिकेट लुबैलायनानै बाहाय एसे उसुबिदा जानो हागौ होननानै जों बेखौ दोनथ'नाय जाबाय आरोखि दा 50 जन बे टारगेटखौ जों खालामगोन आरोखि दा जोबोद मोजां मोनो दा बेखेवनाय हाबाफारियाव जोंहा आलासि जों लेंहरदों दा बे जाहैबाय जोंहा क'क्राझारनि एडिसि मानगोनां सौरभ देउरि आरोखि आरो लोगोसे दंफायो जोंहा क'क्राझार माने कालसारेल डिपार्टमेन्टनि कालसारेल डेभेलपमेन्ट अफिसार अनुज्यति देखा बिथांमोन दंफैयो बिथांमोनहा मोजां साजेसन होबाय बिथांमोनहा फैनायखाय जों बिथांमोनखौ वेलकाम आरोखि मोजां मोनदों आरोखि नांगौ मानसियानो आलासि हिसाबै बिथांमोनहा फैबाय बिथांमोनहा जोंजों दङ लोगोसे बेहाय रायजो राजा आरो बे स्कुल कमिटि लोगोसे टिचार स्टाफ लोगोसे इउनिट एबसु बे बेलगुरिनि नांजाबनाय दा बिथांमोनहाबो नुजाफैदों आरो जोंनि बड'लेण्ड कालचार सेन्टारनि गोदान बिथांमोनहाबो फैदों आरोखि दा बुंनो थाङोबा बेहाय मेनलि माने बड'लेण्ड कालचार सेन्टारानो खुंफैनाय बायदि जाबाय आरोखि दा खोब मोजां जों वेलकाम खालामदों बेखौ माने आसाम सरकार कालचारेल एफेयार्सनिफ्राय आरोखि बिथांमोनहा गासैहाय 70,000आव बेखौ खालामदों दा बेजोंनो माने बेनार खालामनाय बिदिनो सार्टिफिकेट आरो बिदिनो सानफ्रामबो गथ'फोरनो मोजां हाइजेनिक माने रिफ्रेशमेन्ट जाहोनांगौ आरोखि बेजोंनो बे एसिसटेन्टनो होनाय बेजोंनो इन्सट्राक्टर माने होनाय बिदिनो मेकआप जाजोबनांगौ आरोखि आरो बिदिनो क्लजिं सेरेमनि आरो अपेनिं सेरेमनि बे खरसाजोंनो जाजोबनांगौ आरोखि दा ओंखायनो बिथांमोनहा लिमिटेड मोनसे बाजेटजों माने फिक्स खालामनानै होदों दा जोङो बेखौ मोजाङै मेनटेन खालामनो रोंबासो गोरोबगोन मेनटेन खालामनो रोङाबा जोंनिफ्रायसो थांगोन आरो स्क्रिननिफ्राय थेवबाबो जोंहा ओरैनोबाबो बेखौ खालामखानांगौ हिसाबै गभर्नमेन्टआ हरदेरनायाव जों जोबोद गोजोननाय दं आरोखि जों मेकआप खालामगोन नांगौबा जोंनिफ्राय गारदेरनानैबाबो जों बेखौ मोजां खालामनानै मोजां रोंहोगोन आरोखि ইয়াতে গভৰ্ণমেণ্ট অফ আছামৰ পৰা প্ৰতি বছৰে কৰি আছে লাষ্ট 1-2 বছৰে হয় তো এবাৰো ছামাৰ ভেকেশ্যন ৱৰ্কশ্বপ কৰিছে স্কুলত এতিয়া জেনেৰেলি ষ্টুডেণ্টবিলাকৰ ছামাৰ ভেকেশ্যন হয় তো তেওঁলোকৰ যাতে ভেকেশ্যনটো ভালকৈ যায় আৰু মানে ভালকৈ যায় ইন দ্য চেন্স ডেট ইয়াতে যোনকেইটা ডান্স শিকায় বা কালচাৰেল যিমান বস্তু আছে আমাৰ বড়োলেণ্ড আমাৰ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টত যেনেকৈ বাগৰুম্বা ডেন্স বা গান হওক বা এক্টিং হওক বা মাৰ্চেল আৰ্টছো আছে নেকি মাৰ্চেল আৰ্টছো আছে তো যাতে ষ্টুডেণ্টবিলাকে আৰু এক্টিভ হৈ থাকে আৰু ডান্স চান্স কৰিলে শৰীৰৰো ভাল হয় আৰু মনটো ভাল লাগি থাকে আৰু লগতে পঢ়া শুনাও ভালকৈ কৰা যায় তো সেইটো কাৰণে এই ৱৰ্কশ্বপটো পতা হৈছে আৰু বড়ো ডেন্স ইমান বাগৰুম্বা ডেন্স যোনটো আছে সেইটো যাতে শিকিব লাগে সেইটো কাৰণে মাষ্টাৰ ট্ৰেইনাৰো দিয়া হৈছে সব LACতে কৰা হৈছে এইটো আমাৰ কোকৰাঝাৰৰ 5টা LACতে কৰা হৈছে আৰু ইয়াতে আমাৰ আফলাগাঁও হাইস্কুল আৰু বনগাঁও হাইস্কুলত ইয়াতে আমাৰ ছামাৰ ভেকেশ্যন ৱৰ্কশ্বপটো সেইটো কাৰণে কৰা হৈছে
এইটো ইয়াতে কেইদিনৰ প্ৰগ্ৰাম আছে ইয়াতে আপোনালোকৰ 15 দিনৰ কাৰণে প্ৰগ্ৰেমটো হ'ব আজি আৰম্ভণি হৈছে আজি 10 জুলাই তো 24 জুলাইলৈকে এই